Manhasri, Boro, Manhasri. Kamia, Kami Borigami, Sasrapara Borigami, district, Odalguri. Udalguri. गोजोननायालाय दं एसेबां बिदिनो बहुत गोजोनदों दा बेबायदि गोजोननानै जिहेतु देरहासार बे मुकुटखौ गाननानै मोनबाय मुं खामायबाय न'खराव मा होनगोन आइ आफाखौ सोर फोरोङामोन नोंखौ फेसन बादायनो थाखाय फोरोंनायाव आंनि आब' दोङो कृष्णा बर' बिथाङा आंखौ फोरोंदों फेसन बादायनो फोरोंनाय बिथाङा फोरोंदों फार्स्ट टाइम क'क्राझाराव थांनायावबो बिथाङानो आंखौ फोरोंदोंमोन अडिशन होनायाव दासिम खनबेसे फेसन बादायनाय जालांखो नोंनि बेलायाव 9 times 9 टाइम्सनि उनाव नैबे गिबि खेबनि थाखाय बे सेथि जितु उइनार देरहासार बेखौ मोननो हादों नङा होमबा नैबे सेकेन्ड टाइम विनार जानाया नोंनि फेसन बेबायदि श' खालामनो थाखाय नों जेब्ला थाङो नोंनि आइ आफाया थांनो होदोंना होआमोन सापर्ट खालामदोंना सापर्ट खालामो आइयाबो आफायाबो ना उन्दैनिफ्राय सापर्ट खालामबाय थादोंमोन ना उन्दैनिफ्राय बेजों लोगोसे फरायनाय बिथिङाव बाहायमोन खाथि फरायलांबाय थादों नङा होमबा बेबायदिनो नोंनि उनावबो माखासे फेसन दिन्थिनो गोसो जानाय गथ'फोर दं गोबाङानो बेबायदि फेसनखौ बयबो लुबैयो दानि नैबे मडार्न जुगाव फेसनानो बांसिन सोलिगासिनो नङा होमबा फेसन नङाबा जाला होननाय बायदि बेबायदियाव जाय गोसो गुदुं बिसोरखौ मा बुंहरगोन नों नानिया माने इसोरखौबो बिसोरनि पेरेन्टसफोरा सापर्ट खालामनांगौ खालामथिननांगौ ओरैनो थाबाय थानो थिना आरो माने इसोरना गोसो दं खालामथिनांगौ खेबसेबाबो ट्राइ खालामनांगौ आरो बिदिनो इसोरना गोसो दंबा ट्राइ खालामनांगौ खेबसेसो ओमफ्राय उनाव आरो गोसो जाबावबा आरो खालाम बिदि फेसन खालामना गोजोननाय दंना नोङो गोजोननाय दं नोंथांनि फिसाजो मोनहास्रि बर'आ दिनै देरहासार मोनसे रादाब लाना फैदों नोंथांनि न'खराव गामियाव ओनसोलाव मा बुंगोन बबेयाव बादायनाय मामोन दा आं गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर होनो सानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना खबर लाफैनायनि थाखाय अननाय जासिनायनि थाखाय लोगोसे दिनैनि मोनसे जोंहा गोसोआव गोजोननायनि रंजानायनि सम नोंथांमोनजों लोगोसे दिनै टंला दख'रा बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे टंला दख'रा रंजालि बैसागु खुंथाइ आफाद आरो गामिनि सानैसो बिदिनो खबर लानो फैदों जोबोद गोजोननाय मोनदों दा बे फेशन मुलुगाव थांनाया फार्स्ट टाइम 2021 फार्स्ट टाइम जों क'क्राझाराव थांदोंमोन 8 आगस्ट जों 4 आगस्टआवनो थांदोंमोन बे फार्स्ट टाइम देरहानो हायाखै जिहेतु एक्सपिरियेन्सबो गैखायामोन बे समाव दा बेयाव पार्टिसिपेट खालामना फैनानै नेक्स्ट टाइम जों मंगलदैयाव थांदों मंगलदैयाव 2021 नि 29 नभेम्बर बेयो देरहानो हायाखैबाबो फिसाहै मोनसे साब टाइटेल मोनदों सार्टिफिकेट आरो स्लेस मोनबोदों बेस्ट ग्ल'यिं स्किन होननाय मोनसे फिसायै साब टाइटेल मोनदों नेक्स्ट टाइम जों टंलायाव खालामदोंमोन बेयाव हायाखैसै आरो ओमफ्राय नेक्स्ट टाइम आरो टंलायावनो खेबसे खालामबाय बेयाव बेस्ट फट'जेनिक साब टाइटेल मोनदों 3 केटेगरियाव खालामासै बेयाव मिस केटेगरियाव खालामनाय बिनि थाखाय बहुत टाफ जादों बेयो उन्दैसिनमोन बयनिख्रुइ बाखि मिस नालाय बिसोरो सिख्ला बिदि कलेजाव फरायनाय माने सिनियर बिदि बिसोरो माने माबा बादायनो हायासै थेवबो टप 10 सिम थांनो हादोंमोन आरो बेनि उनाव 2022 आव जों फिर माबायाव थांफिनबाय गुवाहाटियाव थांना फार्स्ट टाइम किड्स केटेगरियाव खालामबाय बेयाव बेस्ट वार्क मोननो हादों साब टाइटेल नेक्स्ट टाइम थांदों आं पारफेक्ट सिजन 4 आव माने निशिता प्रडाक्शन रुबि कलिता होननाय बिथाङा अर्गानाइज खालामो बेयाव मोनसे एवार्ड श' जादोंमोन बे एवार्ड श'आव थांदोंमोन बेयाव आरो 3 केटेगरि बेयाव फार्स्ट रानार्स आप मोननो हादोंमोन आरो नेक्स्ट टाइम बे बोसोरावनो एवार्ड श'बो पार्टिसिपेट खालामदों बे बोसोरावनो नेक्स्ट टाइम माबा खालामबाय सस्थ'पार हिसाबै थांबाय सार्टिफिकेट क्राउन बिदि मोनबोदों बिनि उनाव नर्थ इस्ट स्टाइल आइकन 2022 30 एप्रिल बेयाव 3 केटेगरियाव फार्स्ट टाइम उइनार जादों बेनि उनाव नेक्स्ट टाइम नै माने
2023 नि 30 जुलाइआव मोनसे स्टारलिं मिस्टार एन्ड मिस माबा जायो बेयाव मोनसे स्टारलिं सिजन 4 मोनसे श' जायो आरो बे श'आवबो पार्टिसिपेट खालामबाय 3 केटेगरियाव उइनार फार्स्ट टाइम उइनार जादों बेनिफ्राय नैबे लास्ट टाइम दाखालि थांनाय 30 मार्चआव बेयो 3 केटेगरियाव उइनार जानो हाबाय बेयो गुवाहाटी आम्बारि लक्षिराम बरुवा सदन अडिट'रियाम जेराव साइन्स मिउजियाम आरो माने RBI नि माने डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि आरो पुथिभराल बेयावनो दङ जायगाया बेयाव पार्टिसिपेट खालामदोंमोन बेयाव 3 केटेगरियाव उइनार जानो हाबाय थारैनो आं बिमा हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयो बे फेशन मुलुगाव मोनसे इन्ट्रेस्टेड दङ आरो बेनिखायनो आं हेंथा होआखै आरो बे जि बिथिङाव गोसो दङ फरायनायजों लोगोसे बे बिथिङाव जुदि दावगालांनो हायोब्ला थारैनो इयुन जिउआव बे मानसि जानो हागोन बेखौ आङो लुबैयो आरो अराय सम बिनिसिम आंनि माने बोर अननाया थाबाय थागोन नेक्स्ट सानदों क'क्राझाराव जायो जों जिहेतु फार्स्ट टाइम क'क्राझाराव माने बड'लेण्डआव थांदोंमोन नालाय NGO अर्गानाइज खालामदोंमोन सुदर्शन एन्टारटेनमेन्ट होनना नामदोंमोन आरो बै समाव दा सोलायनानै बड'लेण्ड होननानै बुंदों आरो बेयाव सिजन 4 जागोन नेक्स्ट जुलाइआव बेयाव थांनायनि एसे प्लानिं खालामदों बेयाव बिदिहाय जुदि स्कप मोनोबा थांनाय जागोन आरो स्कप दासिम फैयाखै दा उइनार जाबाय जितिया लासैनो स्कपफोरा फैसिगोन आरो माने डाइरेक्टनो माबा खालामनो हायो आरो पार्टिसिपेट खालामहैनो हायो स्कप जुदि मोनोबा रेजिस्ट्रेसन फिसफोरखौ होनो गोनां जाया आरो दासिम जेबो खबर फैयाखै हयथ' इयुनाव साननैसोनि उनाव खबरा फैगोन आरो फेशन मुलुगनि मोनसे गोजोनथावना रादाब लाबोदों टंला हालामावहाय बेनि सोमोन्दै दिनै नैबे सस्त्रपारा बोरि गामिनि मानगोनां बिथां गबिन्द बर'नि फिसाजो मोनहास्रि बर' आरो बिमानि मुङा जाबाय उलि बर' बिथांनिनो सेथि फिसाजो मोनहास्रि बर' बिथाङा मैयायो थिग माब्ला जाखो आङो बारा मिथियासै मैयायो आङो गम मोनबाय जे बिथाङा नर्थ इस्ट फेशन स्टार आइकन बेयाव देरहासारनो हादों आरो बिनि खबरखौ मोननानै जों दख'रा एबसुआ दिनै बिथांखौ बरायनायजों लोगोसे आरो इयुनाव जाहाथे आरो आवगायलांनो हायो गुबुन जि बादायनाय जि सम फैगोन बेयाव जाहाथे देरहानो हायो बिनि फारसे जोङो बिथांखौ लोगो हमफायबाय आरो टंला दख'रा एबसु हिसाबै जोङो एसे गोजोननायखौ मोनदों जे जाबायदि गामि ओनसोलनिफ्राय बिथाङाबो थांनानै बे नर्थ इस्ट बायदि गोबां बादायारिनि गेजेराव बिथाङा सेथि मासिखौ मोननायखौ खोनानानै जों गोजोननायखौ मोनदों आरो निस्सय बिथाङा फेशन मुलुगाव गावनि मुंखौ देरहासार होनो हागोन जोङो दख'रा एबसुनिफ्राय निस्सय मोनदांनो हादों आरो बिथांनि न'खराबो बिथांखौ सोलोंथाइजों लोगोसे फेशन मुलुगाव आवगायलांनो थाखाय गोबां थुलुंगा होदों दायो बावैसो एसे बिमाया फोरमायनाय मथेबा आरो फैबाय थानाय समाव निस्सय बिथाङा जि आखायाव जुदि फेशन मुलुगखौनो जुदि लाबायब्ला निस्सय बिथाङा बेजोंनो फैबाय थानाय समाव ओनसोलनि बा न'खरनि आरो गामिनि मुंदांखा लाबोनो हागोन आङो दख'रा एबसुनिफ्राय बेखौनो खावलायबाय आरो बिथांनि जि देरहानाय बेखौ जोङो दख'रा एबसुनिफ्राय गोजोननायखौ फोरमायबाय।